चिरां पुलिस बिफाननि जाफुंसारनाय सोमखोर बसुमतारीनि न'निफ्राय 36 लाख रांनि मुवा बेसादजों लोगोसे 8 लाख रांनि हाग्रानि दंफांबो बोखांनो हादों। नंगौ, चिरां जिल्ला पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायजों रुनिकाटा थानानि सिङाव थानाय थाइखाजरा थाइजौबारि गामिनि सोमखोर बसुमतारीनि न'निफ्राय खावनानै लाबोनाय हिन्दुस्तान कम्पानिनि संख्रि, थाव, साबोन गासै 36 लाख रांनि मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे मुवा बेसादफोरखौ AS01 NC 3091 नाम्बारनि 10 साखा गारिजों कलकातानिफ्राय गुवाहाटी फारसे लाबोबाय थानाय समावनो गवालपारानिफ्राय खावनानै लाबोदोंमोन। बेजों लोगोसे सोमखोर बसुमतारीनि नखरनिफ्राय 8 लाख रांनि हाग्रानि दंफांबो बोखांफानो हाबावदों फरेस्ट डिपार्टमेन्ट अर्थात हाग्रा रैखाथि बिफाना। आरो सोमखोर बसुमतारीजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौबो हमनो हाबावदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सोमखोर बसुमतारीजों लोगोसे बे जाथायजों लोब्बा थानाय आरोबाव गुबुन सुबुं थानो हाबावगौ। बेनि सायाव पुलिस बिफाना गोख्रोङै संदानगासिनो दं। মোৰ গাড়ীখন 10 চকীয়া কণ্টেইনাৰ 4 তাৰিখে কলকাতাৰ পৰা মাল হিন্দুস্তান ইউনিভাৰ্চিটিৰ মাল লোড কৰি গুৱাহাটীলৈ আহি আছিল। তাৰপিছতে 6 তাৰিখে ৰাতিপুৱা 8টা বজাৰ পৰা ৰাতিপুৱা 8টাৰ পিছৰ পৰা GPS সিগনেল লজ হ'ল ড্ৰাইভাৰৰ মোবাইলত। তাৰপিছৰ পৰা এনেকৈ খবৰা-খবৰি কৰাৰ পিছত যোৱাকালি আমি দুপৰীয়া সময়ত গম পালোঁ গাড়ীখন গোৱালপাৰাত উদ্ধাৰ হৈছে, গোৱালপাৰা পঞ্চায়ত দলঙৰ ওচৰত। তাৰপিছৰ পৰা এনেকৈ খবৰ কৰি আজি বস্তুখিনি উদ্ধাৰ হৈছে। কিমান টকাৰ সামগ্ৰী আছে? ডিটাৰজেণ্ট কসমেটিক সামগ্ৰী আছিলে 35 to 36 লাখৰ ভিতৰত হ'ব। তিনিজনক ধৰিছে, চালক দুজন আৰু এজন যোন মানে যাৰ ঘৰত সামগ্ৰীখিনি ৰাখিছিলে তেখেতক কৰায়ত্ব কৰিছে। আপোনালোকৰ কি ধাৰণা যে চালকে আচলতে ঘটনাৰ আৰম্ভিকভাৱে জড়িত? সেইটো আৰক্ষী তদন্তৰ পিছত গম পোৱা যাব। আৰক্ষীয়ে যিহেতু তদন্ত আৰম্ভ কৰিছে, আৰক্ষীয়ে তদন্তৰ পিছত গম পোৱা যাব। সেইটো আমি তেনেকৈ ক'ব নোৱাৰিম। অসম আৰক্ষীক ধন্যবাদ জনাইছোঁ। এইখিনি বস্তু যিহেতু উদ্ধাৰ হৈছে, গাড়ীখনো উদ্ধাৰ হৈছে, এই আৰক্ষীক গতাইছোঁ আৰু গোটেইখিনি। प्रटेक्शनखौथ' होआखै नङा, जों होबाय थादों, जायनि थाखाय गोबांबार हमजाबाय थादोंबो। दा माखासे जों दिनै फुङावहाय पुलिस आरो जों जे मोनसे न'खराव थाइजौबारिनि मोनसे न'खराव जे दंफां जमा जाफैदों होननायखौ जों खबर मोननानै पुलिसनि सहाय होनायाव जों लोगो लोगो थांनानै बे दंफांखौ जोङो हमनानै दा जोङो जोंनि रेन्ज अफिसाव रुनिकाटा रेन्ज अफिसाव लाबोनानै दोनफैनाय जाबाय। गंनै ट्रेक्टर, मोननैजों 10 CMसो जागोन। मोनसेया साल आरो मोनसेया लालि। हयथ' जोंनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदि बे दंफाङा हयथ' जोंनि जायगानि नङा, हयथ' दस्रा उल्थापानि हरै बारिहाय माबा मोनसे खनानिफ्राय लाबोनाय होननानै जों सानदों। बेखिनियानो आरो बेसेना मोननैजों 8-9 लाखसोनि जाहैगोन। दंफाङा 8-9 लाख बिबांनि दंफां जों दा लाबोनानै दोनफैबाय आरो। मानसियाथ' अलरेडि बियो जेलाव थांगोन, बियो पुलिसनि कास्टडियाव दं। हयथ' गुबुन मोनसे आरो केस हयथ' लोब्बा दङ, दा पुलिसनि कास्टडियाव दं। दा जोंनिफ्रायबो बे जों जाबफिननाय जागोन केसखौ, बे डाबल मोनसे केस बेहा रेजिस्टार जानाय जासिगोन आरो। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ DM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजि, रेडियोलजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डियोलजि, गैस्ट्रोनोलजि, यूरोलजि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफि, OT, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, C सेक्शन्स, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं।
आइ आफा मेट लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेट लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।